वेलकाम टू नेचार पाब्लिकेशन। नेचार पाब्लिकेशनाव नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो जोबोद मोजां इन्टारेस्टिं बाथ्रा आरो बयनिबो थाखाय गोनांथार मोनसे भिडिअ बियो। बे जाहैबाय माबे जोंनि मबाइलाव मा थायो, मेमरि कार्ड थायो, मेमरि कार्डनि स्पेस आरो मोनसेया जाहैबाय माबे फननि स्टरेज। फन स्टरेज आरो मेमरि कार्डनि स्टरेज, बे मोननैयाव जोङो गावनि डाटाफोरखौ दोनो, डेटाफोरखौ दोनो। जोङो गोबां फाइल्सफोर सोनानै दोनो, भिडिअ, सिनेमा, मिउजिक, फट'स बायदिफोर जों दोनो। दा बेफोराव जोंनो थेवब्लाबो थोआ जायो, जायनि थाखाय जोङो 16 GB 36 GB बायदिसिनाफोर जों मेमरि कार्ड बायनो गोनां जायो। आरो फारसेथिंजाय फन स्टरेजाव 16 GB 36 GB बायदिसिनाफोर 32 GB बायदिसिनाफोर जोंनियाव थाखानायखौ जों नागिरो आरोखि। अब्लाबो जों मा बुंदों, फननिखौथ' जों मोनजोबखाया, बेयो बयबो मिथिखागौ। आरो फारसेथिं मेमरि थायो, मेमरियाव मोनसे थाब्लाबो जोंनिया बेयो थोनो नागिरा। अब्ला नोंथांमोनहा जेबो सिन्था खालामनो नाङा, नोंथांमोनहा बायनांगौबो दरखार गैया। नोंथांमोननि मबाइलावनो, नोंथांमोननि मबाइलनि थ्रुयैनो 15 GB नोंथांमोननि आखायाव दंबाय थायो। बे 15 GB खौ जों बाहायना लानो हागौ आरो। दा 15 GB आ बबेनि, बेखौ आं दा नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लादों। बे जाहैबाय माबे, जोङो गुगोल एकाउन्ट थायो, गुगोल ड्राइभआव जों दोननो हायो। गुगोल ड्राइभआव जोङो 15 GB स्टरेज मोननाय जायो। बे 15 GB स्टरेजाव जों सोनानै दोननो हायो। आरो बेखौ 15 GB जाय स्टरेज एबा गुगोल ड्राइभ, बे गुगोल ड्राइभआवबा जोङो सेफटिबो जायो आरो रावबो नुवाबो। नोंथांमोना सिक्रेटबो थानो हागौ। बे सिक्रेट सोदोबफोरखौबा सिक्रेट फाइल्सफोरखौबो नोंथांमोना बेयाव दोननो हागौ आरोखि। जुदि बाहाय दोनोब्ला ओरैनो सरासनस्रा मबाइलाव सायाव नायबा नुया, गुगोल ड्राइभनि सिङाव थांबासो नुनो मोनगोन। आरो बेयावबो नोंथांमोना लक होनानैबो दोननो हागौ, पासवार्ड बायदिसिना होनानै, बा नोंथांमोना जे गोसोबायदि खालामनानै लानो हागोन आरोखि। दा बिनियाव माबोरै दोनो आं बेखौ जोबजासिम फोरमायलांनो आखायाव लादों। नोंथांमोना मिथिखायोबा बा दोनखायोबा नायाब्लाबो जागोन, मिथियाब्ला नोंथांमोना नायना लानो हागोन आरोखि। फैदो अब्ला लोगोफोर, नोंथांमोना जा गोबाव खालामाजासे नायनानै थांदिनि। लोगोफोर, नोंथांमोना बिनि थाखाय गुगोल एपखौ खेवनो नांगोन, एप्लिकेसनखौ। बे मबाइलावनो थाखाबाय, जों डाउनलड खालामनानै लानांगौ गोनांथि गैया, बयनिबो मबाइलाव थाखायो बियो गुगोल एप्लिकेसना। बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ अन खालामनायनि सिगां डाटा अन खालामनानै लानांगोन। मानो होनबा बियो जोंना डाटा एबा मबाइल इन्टारनेटजों कानेक्सन गोनांसो गुगोला बयनाबो, जों बयबो मिथिखागौ। दानिया डाटा अन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बे गुगोल ड्राइभखौ, गुगोल एपखौ खेवनांगोन। खेवखांनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन बेहाय क्रम दङ, जिमेल, मेप्स, इउटिउब, ड्राइभ आरो गुबुन मबाइल, एन्ड्रइड मबाइल लायै मबाइल बेहाय गोबांथार फांसन्सफोर बा एप्लिकेसनफोर थानो हाबावो आरोखि। दा बिनिनो नैबे ड्राइभ होननायाव जों हाबनांगोन। ड्राइभ होननायाव जों हाबनानै लायोबा नोंथांमोना जुदि गोदानथारबा बाहाय माखासे माबाफोर बिगोन, एकाउन्ट, गुगोल एकाउन्टनि नोंथांमोननि इमेल आइडि, जिमेल आइडि बा इमेल आइडि बेखौ बिगोन, जिमेल बा इमेल बिगोन। बेखौ नोंथांमोना बाहाय फिलआप खालामनानै होनांगोन, गावबागावनिखौ बिनायखौ लानानै। आरो नोंथांमोना इमेलनि पासवार्डखौबो बाहाय होनानै लानांगोन आरोखि। होनानै लानाय लोगो लोगो नोंथांमोना बे गुगोल ड्राइभआ अपेन जागोन। आंनिया बाहाय खेवखाजोबनाय, ओंखायनो आङो खेवफिनाखिसै। नोंथांमोना खेवनायाव उसुबिदा माबाफोर नुदोंबा नोंथांमोना सोंहरनो हागोन, जेबो नङा। बेखौ ड्राइभखौ खेवनाय लोगो लोगो नोंथांमोना इमेल आइडिखौ खुलिनानै लानांगोन, खुलिनायनि उनाव पासवार्ड लाहोनांगोन, बेनो आरोखि। दानिया बेयाव नोंथांमोना नुदों, आं नैबे भिडिअबो दोनदों, बे भिडिअमोन। बिनि उनावहाय नायदो, फटक मोनगोन, गोबांथार फटकफोर दङ आंनि बाहाय सोहरनानै दोनजोबदों आं। बेखौ रावबो नुवायानो होनजायो। भिडिअबो दङ बाहाय गोबांथार। नै नोंथांमोनाबो बेयाव सोनानै लानो हागोन, सिक्रेट बायदिसिना फट'सफोरखौबो बाहाय फट' बायदिखौबो दोननो हागोन। आरो बिनि उनाव नोंथांमोना नैबे मोनथाम मिनिमाइज फाइल दं, मोनथाम सिम्बल बाहाय नायबा नुगोन नोंथांमोना नोंथांमोननि फुल डिटेलखौ बाहाय मोनजोबगोन आरोखि। ओमफ्राय मा नुगोन नोंथांमोना, नैबाव खिन्थानो हादों आखायाव लादों, गाहायथाराव आपग्रेड स्टरेज दङ, बेवहाय नुगोन 15 GB दङ बाहाय। 15 GB आव आं 2 GB बाहायनानै दंसै, बाखिया बाहायनो दङ आरोखि। 15 GB बेयाव जों बाहाय मोननानै लानो हानाय जायो। आरो बे 15 GB नि सिङाव नोंथांमोना बायदिसिना मा बुंदों, फाइल फिसा फिसा फाइल बानायबो दोननो हाबावगौ। बेखौ नोंथांमोना उनाव गावबागाव बानायनानै लाब्लानो जागोन आरोखि। मोनसेनि उनाव मोनसे मेमरि कार्डआव जेरै जों दोननो, बिदिनो फाइल बानायनो हायो। नैबे एमआइ फाइल दङ बाहाय, आंनि सिक्रेट फाइल बेयो, अपेन खालामथ'ला। नोंथांमोनाबो बेयाव बेबायदि फाइल बानाय दोननो हागोन आरो फाइल बानायबाबो बिदिनो सोनानै दोननो हागोन। दा खोथाया जाहैबाय माब्रैहाय बेयाव आपल'ड खालामो, बेखौ
रोङाबो जानो हागौ एबा आपल'ड खालामनायनि खायदाखौ नोंथांमोना मोनाखैबो जानो हागौ आरो मोनाबो जानो हागौ। बेनि थाखायनो बेखौ फोरोंखानायासै बे जाहैबाय नोंथांमोना नैबे गाहायथाराव खनाथाराव प्लास आरो गोथां सिम्बल दङ बाहाय नोंथांमोना बाहाय थुनांगोन। थुनाय लोगो लोगो ओरैजाय मा जागोन फोल्डार दङ फोल्डार गोदान जागोन बेयो नोंथांमोना फोल्डार बानायनोबा फोल्डार जागोन। ओमफ्राय आपल'ड खालामनो नोंथांमोना जुदि बाहाय दोनहरनोबा माबे नैबे आपल'डआव थुबानो जाबाय। आपल'डआव थुदो। आपल'डआव थुखांनाय लोगो लोगो नोंथांमोना रिसेन्ट दङ रिसेन्ट माने नोंथांमोना माखौ इउज खालामजेनदोंमोन बावैसो माखौ नायदों फटकफोर बा बावैसो मा खेबदों बेफोर बाहाय फैजोबगोन। बेफोरखौ नोंथांमोना बाहाय थिखोना लानो हागोन आरो बेनिफ्राय सेलेक्ट खालामनानै मोनसे थिखोनानै हरनो हागोन। जेरैजाय हमनानै ला नैबे फट'खौ दोनोबा क्लिक खालामबाय लोगो लोगो बेयो फैबाय आरो नै फैनाय लोगो लोगो बिदि जागोन वेटिं फर वाइफाइ जानानै थागोन। वेटिं फर वाइफाइ जानोबा नोंथाङा नेटआ कानेक्सनखा अलरेडि बेखौ जेबो सिन्था खालामनाङा बाहाय खनसे क्लिक खालामनानै होबानो जाबाय। अब्लानो लोगो लोगो आपल'ड जानानै थाहैसिगोन आरोखि बियो आपल'डिं जागासिनो दङ बियो दसे उनावनो आपल'ड फुरा जागोन बियो खारगासिनो दङ नै स्ल' जादों नेटआ नेटनि सायाव बेबो नेट गैयाबा आपल'ड जाया गेंनायबो नङा बावनानै नेटखौ डाटाखौ अफ खालामनानै लाफ्लांनानै बेखौ मावनो नाङा नङाबा गलमाल जागोन। मानो होनबा डाटा अनजोंसो जागोन बियो फट' मोनसेनि थाखाय इसेबां गोबाव लायामोन जागासिनो दङ नेटआ क्लियारबा जुदि दसेनो जायो आरो भिडिअ'आवबो दसेनो जायो जागासिनो दङ नुसिगोनबो जोब्बानो बेफोर गासिबो बिदिनो सोहरनानै दोनजोबनाय नेटनि सायाव थांबाय बियो आपल'ड जाखांबाय कमप्लिट जाखांसिगोन। नोंथांमोना आरोबाव बिनिफ्राय मोनसेल' नङा मोननै मोनथाम हरनोबा बेखौ थुनैबाव दहायनि एखे प्रसेसजोंनो थांनानै सेलेक्ट खालामनानै जेरै आपल'ड खालामो बिदि खालामबानो जाबाय आरो बयबो रोंखागौ बेखौ। आपल'डिं जागासिनो दं दासिमबो जोबाखै। अब्ला लोगोफोर नोंथांमोनाबो निस्सय बेखौ मावगोन बे खामानिखौ आसा खालामो बयबो मा होनो गाव गावनि सिक्रेटफोरखौ बाहाय दोनखोमानो हागोन मिजिंथियो आरो बे भिडिअ'नि हाबाया जाफुंबाय होननानै आं सानबाय। एसेनोसै गोजोन्थों।